बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो 2024 मायथाइयाव खुंजानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ लानानै दानिफ्रायनो गोख्रों लाहार-फाहार खालामदों हेंथा दोलोआ बिजेपिखौ फेजेननो थाखाय ब्लुप्रिन्ट थियारि खालामदों हेंथा दोलोआ बेनि गेजेरावनो मैया हादरनि गासै बिजेपि हेंथा दोलोफोरनि जथाय मेल हांख्रायो फैगौ 12 जुन खालि खुंगोन बे जर'खा मेलखौ हेंथा दोलोफोरनि बे मेलाव कंग्रेसआबो बाहागो लागोन बेनि बागै कंग्रेसनि गाहाय नेहाथारि uppलआ फोरमायनाय बायदिब्ला कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खरगे आरो राहुल गान्धीआबो हेंथा दोलोफोरखौ खौसे खालामनो थाखाय बिहारनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमारआ हांख्रायनाय मेलाव बाहागो लागोन 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि सिगां गासिबो बिजेपि हेंथा दोलोफोरखौ खौसे खालामनो नाजादों रिपर्ट बायदिब्ला हेंथा दोलोनि बे जथाय मेलखौ बिहारनि राजथावनि पाटनायाव खुंगोन बिटिआर गोरोबथाखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय मैया बिटिआर सरकारा रायजो सरकारजों सावरायदों दिनैसिम 3 बोसोर बारलांदोंब्लाबो बिटिआर गोरोबथानि दफाफोरा 50% मावफुंजायाखै जायनि थाखाय बिटिआरखौ दैदेननाय प्रमद बर'नि UPL सरकाराबो उसुखुथु जादों मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय सागानगिरिफ्राबो दिनै गोबां खेब गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय रायजो सरकार आरो मिरु सरकारजों सावरायबाय थादोंब्लाबो दिनैसिम आबुङै जाफुंसारनायखौ नुनो मोनाखै बेखौनो बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ गोख्रोङैनो मावफुंनांगौनि थाखाय आरो बिटिआर हालामाव जौगाखांनाय लाबोनो थाखाय फिन खेबसेबाव बिटिआर सरकारनि माखासे हानजाया रायजो सरकारखौ फिन खावलायदों रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मावख'आव बे गोनांथार आयदाखौनो लानानै सावरायलायदों सावरायलायनायावनो रायजो सरकारनिफ्राय गिबि मन्थ्रिजों लोगोसे मन्थ्रि डक्टर रनज पेगु मन्थ्रि उर्खाव ब्रह्म आरो मन्थ्रि जगेन महन बिथाङा लोगोसे बिटिआर सरकारनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे जर'खायै बाहागो लायो EM रन्जित बसुमतारी EM गौतम दास आरो बिटिआर आरो आसाम सरकारनि माखासे मावफारियाफोराबो बाहागो लायो बाक्सा सालबारिनि आनन्द बाजाराव बारहुंखानि सिमब्रेनाय सप्तायारि बाजार सोलिबाय थानाय समावनो दंफांनि दालाइ बायनानै जोखोम जायो सानैसोनि गोब्राबै जोखोम जानाय सुबुंफोरनि मुङा जादों जेब्रा मसाहारि गाला सरगियारि आरो इद्दु आली होननानै मिन्थिना मोननाय जादों आरो गोब्राबै जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव दैथायहरो आनन्द बाजाराव जाख्रिसे बारहुंखानि थाखाय गोबां खहा जायो आरो सोमलि दंफांनि दालाइ बायसिना गोग्लैनायाव हाथाय खालामबाय थानाय 3 सुबुङा गोब्राबै जोखोम जायो आरो गंनैसो गलायाबो गोबां खहा जायो बे जाथाया बाजाराव मोनसे दावराव सोमजिहोयो आरो उनाव जाथायथिलियाव पुलिसा नुजाथिहोयो बिटिआर गोजोन गोरोबथाया 3 बोसोर आबुं बारलांब्लाबो जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिबिफोरनि NIA कर्टनि बिसाराव थानाय 50निबो बांसिन बारग' एनडिबिफोरखौ बिटिआर सरकार आरो माहारियारि आफादफोरा खौरां लायाखै बे बाथ्राखौ बुंदों गुवाहाटी NIA कर्टनि गागि उकिल कंकन कलिता बिथाङा रायजो नाङैनो गोसोम बेस गाननानै खुद्रिनाय हाबाफारि बानजायदों एबसु आरो बर' थुनलाइ आफादा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दैदेननाय दानि सरकारा बर' बिजोंजों गोजौ सोलोंथाइ लानो खाबु होनाय आरो फारसेथिं थाखो 6निफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों फोरोंनाय आरो फरायनायखौ जोरजुलुमै जाबसिनना होनायनि बेरेखायै खुद्रिसारना मैया दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा गिबि हाबाफारि बादियै गोसोम बेस गाननानै खेंफोरथि होदों आसामनि गुबुन गुबुन जिल्ला ओनसोलफोराव दखरा एबसु थुनलाइ आफादा गाव गावनि ओनसोलफोराव थानाय गेजेर गोजौसिन फरायसालिफोराव फरायसा फोरोंगुरु समाज सिबियारि फरायसा दैदेनगिरिफोरा बाहागो लाना आसाम सरकारनि सानथावै थिरांथानि सायाव गोख्रों रावै खेंफोरथि होनानै आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफानखौ थाबैनो इंराजि रावखौ बोखारनानै फिन गावनि बिमानि रावनि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ गंफ्रोमबो फरायसालियाव फरायनो खाबु होनांगौ होननानै बुंसारो बे खेबनि उनावबो जेबो राहा लायाब्ला फैबाय थानाय समफोराव गोख्रोङै सोमावसारनाय जागोन होननानैबो फोसावो चिरां जिल्लानि खुंग्रिं PCDCनि सिङाव गुडविल प्रजेक्टनि गेजेरजों 10 किल'मिटार ब्लेकटप लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फाखौ बेखेवबाय 14 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव थानाय 100 बोसोरनि बारनाय खुंग्रिं ओनसोलनि दोंसे गोलाव लामा अदेबानि बुरबस्तिनिफ्राय सारागुरि जानानै सेलेखागुरिसिम थांनाय लामाखौ गुडविल मिशन बिथांखिनि गेजेरजों लुफुंनो मैया अन्थाइ खाम्फाखौ बेखेवो चिरां जिल्ला UPLनि गाहाय नेहाथारि आरो 14 नं चिरां दुवार TCLCCनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्मनि आखाइजों UPL दोलोनि गोबां मावथि थिकादार इन्जिनियार आरो ओनसोलनि गोबां सुबुंफोरनि नुजाथिनायाव ओनसोलनि मोजां लामा हान्थिनो मोनै एबा भुगिनांबोनाय रायजो राजाफोरा UPL सरकारनिसिम आरो EM रन्जित बसुमतारीनिसिम गोजोननाय फोरमायो बे लामाखौ सरकारा लुफुंनो आखायाव लानायखौ आरो लुफुंनायाव नांगौबायदि मदद होगोन होननानैबो बुंथियो कलागुरु बिष्णु राभा जौमा फरायसालिनि GS रुबुल बसुमतारीया BPF दोलोआव जयेन जानाया नंखाय थांनाय 8 जुन खालाराव उदालगुरि जिल्लानि अराङाव BPF राजखान्थि दोलोनि जर'खा सोद्रोमा थिसननाय हाबाफारि जानानै थाङो कलागुरु बिष्णु राभा जौमा फरायसालिनि GS रुबुल बसुमतारीया गावखौ BPFआव जयेन जानायनि रादाब गोसारनायखौ नंखाय होननानै फोरमायदों
BPF नि खायसे सोद्रोमाफोरा रुबुल बसुमतारीखौ थगायनानै लिंना लांनानै BPF आव जइन जाहोदों होननानै अजद होदों। रुबुल बसुमतारीखौ BPF दोलोआ फाव फान्दायनानै फालिस होनायनि अजद होदों। रुबुल बसुमतारीनि बिमाय रुसन बर'आ। रङिया 8 बाजै हटेलाव बड'लेण्ड गट टेलेन्ट हानजानि खौरांगिरि मेल फैगौ 15 आरो 16 जुलाइआव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंगोन बड'लेण्ड गट टेलेन्ट रियेलिटि श'नि सिजन 2 नि ग्रेन्ड फिनालेखौ। बे बाराव बादायलायनायनि सायख'नायखौ बिजिरगिरिजों लोगोसे बादायलायनायखौ सायख'नायनि बिबानखौ रायजो राजानि सायावबो हगारनाय जागोन। बेखौ भट सिस्टेम खालामनाय जागोन। रायजो राजाया जायखौ मोजां मोनो बेनो अनलाइननि गेजेरजों भट हरनानै देरहासार खालामहरनो हागोन। बान्था महरै 1.5 लाख लोगोसे माखासे सिल काप होफानाय जागोन। लोगोसे टप 50 नि थाखाय अनथोब बान्था होनायबो जागोन। बेखौ फैगौ समाव मिथिहोनाय जागोन। https://bodoland.gottalent.com नि गेजेरजों नायनानै भटखौ हरनो हागोन। बेफोर बाथ्राखौ रङिया जिल्ला बड'लेण्ड गट टेलेन्ट बानजाय आफादनि आफादगिरि नबजित बर' आरो मिरु बड'लेण्ड गट टेलेन्ट रियेलिटि श'नि दिथागिरि हरकेश्वर बर'आ फोरमायदों। गसाइगावआव सिखावनि उदखार सासे आइजोआ एटिएमनिफ्राय रां बख'नाय समावनो सानै सिखावा फैसाजों लोगोसे एटिएम कार्डखौ सिख'नानै लाना खारनाय समावनो रायजो राजाफोरजों हमनानै बुजायो। बेनि उनाव गसाइगाव पुलिसनो गथायनानै होयो।